गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा, डाबल बेनिफिट रावबो मोना। कनस्टिटिउसनेलि जोङो सिडिउल ट्राइब, बे जोङो रिकगनाइज। आरो बेवहाय सिडिउल ट्राइबा माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया। रिलिजियास माइनरिटिया जाय जाय धोरोमा माने कनस्टिटिउसनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ। इण्डियायाव बुद्धिजम दं, जेनिजम दं, ख्रिस्टियानाबो माइनरिटि। दा बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ, संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा। थांनाय 3 सानथामसोनि आवगाय बिस्वजित दैमारिया मोनसे ससियेल मिडियाआव बाथ्रा बुंदों, बर' ख्रिस्टियानफोरा माइनरिटियाव थानाय ना ट्राइबेलाव थानाय होननानै। दा बेयो ससियेल मिडियाआव बिराद गोसारदों। लोगोसे बर' हारिनि गेजेराव माखासे गोनो गोथो लाबोदों। बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? गिबियाव जोङो बुंनो लुबैयो, बिथाङा संबिधानबो नङा। बिथाङा भारत संबिजितनि दहायाव समायखिरा लानानै बिथाङा माने सासे दिनै लेजिसलेटर, एमएलए, प्लास बिथाङा मन्त्रिबो जाबाय। जों बिथांखौ मान होयो। बेवहाय संबिधानिक जि माखासे मोनथायफोर थायो आरो जोङो जि क्राइटेरियाखौ लानानै जोङो ट्राइबेल, बे अराय सम माने बियो सासे मानसिजों थैजासिम थायो। आरो दिनै बर' हारिया बुहुमनि बर'फोर खौसे जा होननाय स्ल'गानजोंबो आरो बर'फ्रा गेरेमसा माहारि बा खुंथायाव बड'लेण्ड नांगौ, गुबुन गुबुन रोखोमै पलिटिकेलि, ससियेलि जयै, बावहाय जेबो धोरोम बासियालासिनो बयबो जयै फैदों। आरो बियो कनस्टिटिउसनेलि जोङो सिडिउल ट्राइब, बे जोङो रिकगनाइज। आरो बेवहाय सिडिउल ट्राइबा माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया आरो बेखायनो बयबो सिडिउल ट्राइबैनो थायो। आरो बेखौ लानानै जेबो बेले बेजे जानांगौ दं होननानै जों साना आरो बेबादिबो जानो नाङा। मानोना दिनै कनस्टिटिउसना जि मोनथायफोरखौ होयो, बेखौ लायो। रिलिजियास माइनरिटिया जाय जाय धोरोमा माने कनस्टिटिउसनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ। इण्डियायाव बुद्धिजम दं, जेनिजम दं, ख्रिस्टियानाबो माइनरिटि। दा बेवहाय दिनै गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा, डाबल बेनिफिट रावबो मोना। गभर्नमेन्टनि सिस्टेमा बेबादि स्कलारशिपखौबो रावबो डाबल मोना आरो गुबुन गुबुन सुबिदाखौबो रावबो डाबल मोना। मानोना one window, one benefit, one scheme, one scholarship, one student, बेबादि मोनसे पलिसियाव गभर्नमेन्टआ सोलियो। आरो बिनि थाखायनो बेफोरजों गुलाय गुजाय जानांगौ, जोंनि बर'नि खौसेथिखौ सिमफायनाय एबा बर'नि खौसेथिया गावस्रानांगौनि जेबो सोमोन्दो गैया। आरो बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ, संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा। जों बिथांखौ खावलायबाय, मानोना बियो संबिधानिक मोनसे बिथा माने डिसिसन आरो जायखौ संबिधाननि सिङाव थानानै लेजिसलेटर्सफ्रा, मन्त्रिफ्रा हाबा मावनांगौ। नोंथांमोना बेबादिनो सोलिनांगौ आरो संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्रा बुंनाङा। जों नोंथांखौ खावलायबाय आरो उनाव जाहाथे बेबादि बेले बेजे बाथ्रा बुंनाङा, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौ हास्थायो।